न्यू इयारनि थाखाय बयनोबो शुभेच्छा जासिबाय। गोदान बोसोरा जोंनि गासै बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसाम आरो भारतनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां फिथाइ लाबोथों बेखौ बयनोबो आंनिफ्राय बरायनायजों लोगोसे शुभेच्छाखौ जासिहरनाय जाहैबाय। नैबे जायगाखौ माबायदि मोनदों? आं खुब मोजां मोनदों। गिबियावनो बे पिकनिक स्पटनि जानाखि सामलायगिरि बिथांमोना आंखौ दाख्लैहायसो फननि गेजेरजों देग्लायबो सारानो आरो फिथा हास'फैनांगौ सेमोननाय बायदि होननानै आं सोंदोंबा देग्लायबो दङ नामा, देग्लायबो लादों। नंगौ जायगाया खुब मोजां। जेराव दिनै बे आइ दैनि सेर सेर गोबां पिकनिक स्पट दङ। जेरै गोजौथिंजाय मोनाबिलिनि उनाव निज्लानि उनाव आरो नैबे जोंनि अईफ'आल। दा बे जोंनिनो बिटिआर ओनसोलनि मोनसे रांखान्थि जौगाखांनायनि लोगोसे जोंनि फेमिलिजों लोगोसे गथ' गथायफोरनि मोनसे रिक्रिएशन पिरियड। गोदोनिफ्रायनो मानसि हारिया गोदान बोसोर बा बैसागु बा निउ इयार बेवहाय मोनसे रंजानाय, मोनसे जिरायनायनि रंजानाय मोनसे फोरबो मानिबोबाय थादों। थिग दिनैबो जों जेराव गोसो बेवहायनो जों रंजानो बाजानो हाया, खिन्थु जोंनो मोनसे लकेसन नांगौ। बे लकेसनानो जाहैबाय दिनै मोनसे अईफ'आलनि मोनसे बे स्पट। बे स्पटआव जोंनि गथ' गथाय, जोंनि बिदा फंबाय बा जोंनि लोगोफोरखौ लाबोनानै जोङो बेवहाय दसे सम एन्जय खालामफैनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो फ्रेश जालांनो हागोन। लोगोसे बेवहाय जोङो गोबां मानसि लोगो मोनलायलायनानै इन्टारेक्सन जानानै मोनसे पिस एन्ड इन्टिग्रेसननि मोनसे जोंनि सुबिदाखौ मोनगोन होननानै आंहा आसा दं। गोबां बे बहुद दुखु गोनां खोथा। आङो पार्सनेलिबो आं बुङो, आं जोनोमनिफ्रायनो निसा जाफेरा, जौबो लोङा, थांखुबो जाया, सिगारेटबो सोबा। नोंथां सोंनायखौ आं खुब मोजां मोनदों। आं सासे बेनिनो एकदम उल्था मानसि हिसाबै आङो खावलायगोन, बे बुस्थुआ खुब गाज्रि। बेनिफ्राय जों मोनसेबो मोजां बुस्थु जोंनि देहानि हक बायदिसिना जोंनि बिथिङाव हक बे जौ जुवा बे निसा बुस्थुनिफ्राय जोंनि मानसि हिसाबै जों जेबो बेनिफिट गैया। बरन्स बियो सासे मानसि लाइफखौ धंसबो खालामो, समाजखौबो धंस खालामो, परिबेस बेखौबो ओनसोलावनो गाज्रि खालामो। ओंखायनो जोङो बेखौ जेसेबां हायो एसेबां जों नागारनांगौ आरो जों बयबो आवगायबोनांगौ। आं नोंथांमोन सांबादिकफोरखौबो खावलायो, नोंथांमोनाबो बेवहाय मेजर रल लानो हायो। जे निसा बा बे गाज्रि सोबनाय लोंनाय बेफोरनिफ्राय जोङो जेसेबां हागौ जोंनि जाखांबोनाय गथ'फोरखौ जोङो माबोरैहाय गोजानाव लाखिनांगौ बेखौ नोंथांमोनाबो निस्सय खावलायगोन। आरो आङो दिनै बे गोदान बोसोर 2024आव आगोल जि जालांबाय जाखांनायखौ जों लाबोफिननो हाया। 2024निफ्राय जों समायलानि जेन' जोङो 2024निफ्राय आरो बिदै निसा बुस्थुआव जोङो आखाइ होआ होननानै आरो आं बेखौनो रायजो राजा गासैखौबो खावलायो। 2024निफ्राय जोङो बयबो जेन' बे निसा बुस्थुनिफ्राय जों गोजानाव थानो हायो। दिनै जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों फोरमायनो सानो, जोंनि बे अईफ'आल पिकनिक स्पटआव जों सुबिदा होनाय जादों। माने बेयाव फैनानै दैनि थाखायबो जों सुबिदा खालामनाय जादों। दंखल आरो पेसाब लेट्रिननि थाखायबो जों बेब'स्था खालामनाय जादों। आरो माखासे बे जायगायाव फैनायनि थाखाय लामानि थाखायबो जों लामाखौ जों थिग खालामना होनाय जादों। लामानि थाखायबो प्रब्लेम गैया। आरो बेजों लोगोसे गासैबो बे पिकनिक स्पटआव माने जाखिनि दखान सखानबो दङ आरो जाखिनि माने नांगौ रोखोम रंजानायबो खालामनो हागोन। ओमफ्राय बे रंजानायजों लोगोसे माने गासैबो माने मानसिफ्रानो माने फैनो हागोन आरोखि। थिंख्लांनि नुथाय हिसाबै जोंनि पिकनिक स्पटआव जोंनाव मेनलि जोंनाव बैग्रि बिफां दं आरो बेजों लोगोसे बै गराइ सिबथि होनना बुङो बिफां दङ। बे मोनसे डेक'रेसन मोनसे जातनि आरो दैमा दं, आइ दै आरो दा गोदानै लुफुंजानाय ब्रिज दङ, आइ ब्रिज, बिमा दैनि ब्रिज। दा बेखौ नुनो मोनगोन आरो।
दा गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दाब दाब जायगानि रायजो राजाखौ जों बे अईफ'आल पिकनिक स्पटआव जों गोजोनै जों बयखौबो हांख्रायहरो खावलायहरो जे जोंनि पिकनिक स्पटआव फैनोब्ला बबेनिफ्राय फैनांगौ काजलगावनिफ्राय फैनांगौब्ला काजलगावजों जानानै फैनानै बेंटल जानानै थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट अईफ'आल सिदा सानजा बेजों फैनांगौ आरो क'क्राझारनिफ्राय बेबायदिनो काजलगावजों फैनो हायो बा कासिक'त्रा जानानैबो फैनो हायो ओमफ्राय बयबो फैनानै जाफै गोजोनै जोंबो कमिटिनिफ्राय नांगौ रोखोम हेफाजाब होनाय जागोन आरो তাতো আহিয়া বহুত ভাল লাগিছে পৰিবেশটো ভাল লাগিছে বহুত সাফ চিকুণ আছে বহুত মেইনটেনেন্সটো ভাল আছে আৰু জায়গাটোৰ এড্ৰেছটো হ'ল अईफ'आल পিকনিক স্পট নতুন এটা ব্ৰিজ হৈ আছে ব্ৰিজৰ সন্মুখত আৰু সকলো ৰাইজক আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হ'ল কি চাব পাৰি নদী আছে দলং হৈ আছে নতুন দলং হৈ আছে জায়গা পিকনিক প্লেসটো ভাল আছে ধুনীয়া জায়গা আছে পানীৰ কোনো অসুবিধা নাই লেট্ৰিন বাথৰুম সব সুবিধা আছে আপোনালোকে সকলো আহি ইয়াত উপভোগ কৰিব পাৰিব মই ঢালিগাঁৱৰ পৰা আহিছোঁ আহি ভাল পাইছোঁ পিকনিক খাই আছোঁ কিমান জন আহিছে আপোনালোকে আমি মোটামুটি 10-12 জন আহিছোঁ কি খাব এতিয়া বনাই আছে নতুন মুৰ্গী লোকাল মুৰ্গী মাছ আছে এইবিলাকে খাম আৰু এৰিয়াৰ মানুহবিলাক আপুনি কেনেকুৱা লাগিছে মনটো বহুত ভাল লাগিছে পৰিবেশটো ভাল আছে জায়গাটো ভাল আছে এইখিনি আৰু বেলেগ ঠাই আছে ইয়াতে বন্ধুবিলাক ইয়াতে আহিব বুলি কৈছে সেইকাৰণে ইয়াতে আহিছোঁ আৰু বেলেগ জায়গাত গৈছে বেলেগ জায়গাত আগতে গৈছিলোঁ যোৱা বছৰ গৈছিলোঁ এই বছৰ যোৱা নাই এই বছৰ আহিছোঁ ফাৰ্ষ্ট 2024-25 सेशन एबा बोसोरनि थाखाय डॉक्टर बी.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इंस्टीट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्लोमा इन मेडिकल लेबोरेटरी टेक्निशियननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकल लेबोरेटरी टेक्निशियननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन उदालगुरि जिल्लानि डीआरडीएम मावखुलिनि सेरावनो थानाय डॉक्टर बी.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इंस्टीट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नम्बराव सुलाद लानो हागोन।